दा मोजांसो सानसेखालि आंनो बिस्कुट आरो फैसा होनाया मा जाखो बाबु फै थांसै आयै बै आदा जिरायना थानाया बे सानसेखालि आंनो फैसा होदोंमोन 100 बेनिफ्राय मिथाइबो बायना होनाया आंसो लाना थांदोंमोन नोंनो सोर आदा दङ बेयावलाय आबा हनै बै जिरायना थानाया आबा बेलाय माथो सोरबा खाना मानसिसो जिरायना दङ थखन लानानै बेनोथ' बे आदाया खाना नङामोन दस' आयै खाना जाबाय नामा बेयो मोजांसोमोन दस' सोरबा गुबुनसो खोमा आबा बेयो नों सिनायाखै नङालाय बेनो आं मिथिगौ बेनो आदा मोजां आदा सोर आं सिनायाखै आंखौ लिंदों नामा नों सिनायाखै आंखौ आदा ओहो सिनायाखै आं आरो सिनायोमोनब्लाबो आं दा सिनायला आंनि मेगना नुनो मोनला नों आंखौ सिनायो राजा औ आं सिनायो नोंखौ आदा नों मेगन नुला नामा आदा मेगन नुला आं राजा मेगन नुला आयै आदाया मेगन नुमारलानो आदाया मेगन खाना जानायखाय बिनि न'नि मानसिया होखाना हरदों खोमा ना मिथिया आबा माबा जानाय बेजोंबा आयै फैसाबो हरनाय 50 थाखा नोंथ' दिनै खोसोमा बिदै फाननानै फैसा मोनदोंना 200 गाहाम हरलाय 50 थाखा बे आदानो होनि बे आदाया ओंखाम मोनजायाखै खोमा मेगनाबो गाबनायनाय मोदैदैसो आरो गस्लायाबो उनथिं जिनायसो आयै आदायाबो जोंबायदि गोजा रोङिसो जाबाय खोमा आयै र' 50 थाखा हरनि र' माब्ला मा जायो मानसिफोराबो जेबो हमनोनो हाया इसोरनि गेलेनायजों जेबो मोनजामाराखै खोमा माबोरैबा गोरान नुथारदों मानसिखौनो नो 50 थाखाखौ लांना हैथां मायबा जाथों पर'टाफोर आंनि थाखाय बेनो मोनसे मोजां चान्स बे बोरायखौ गोदै बुंफ्लानानै बे दखानाव थानानै खामानि मावफ्लाना थानोसै आरो बिसोरनि न'आवनो थानो होगोन होमब्लानियासो दखानावबो खामानि मावो जोंहानावनो थाथोंसै होननानै आरो बेफोरबायदि फिसा खामानिखौ मावबोला रावनिबो मेगन नोजोरावबो गोग्लैनाय नङा आंखौ सिखाव होननानैबो मोनथिनाय नङा बिसोरो आंखौ सानगोन सासे मोजां सेंग्रा खामानि मावना जायो बिसोरनि सिगाङाव मोजां इमेज बानायनांगोन आंनि सावगारिखौ मोजां बानायनांगौ एक्सुवेलि आरो थार खोथाखौ बुंनो थाङोब्ला आंनि नाम्बार 1 मोजां मोननाय खामानियानो जाबाय सिखाव नाथाय सेकेन्डआ जाबाय बेखौनो मोजां मोनो आं साइकेल फाहामनाय गारि फाहामनाय बेफोराव आंहा एसे इन्ट्रेस्टेड दङ बेनि अनगायै आंहा जेरावबो इन्ट्रेस्टेड गैया नाथाय आं आंनि लाइफआव फैसा खामायनायखौल'सो इम्परटेन्ट होयोमोन आं गिदिर सिखाव मावनानै बिल्डिं लुगोन गिदिर मानसि जागोन होननानै सानदोंमोन नाथाय बे हाबिलाखौ आंनि सनानि मालाखौ नुनायनिफ्रायनो आंनि साननाय हनायानो सोलायबाय बे सनानि मालाखौ आंनो नांथारगौ माने बोराय नोंनि बिहामजोखौ आंनो नांगौ आरो बेफोर गासैखौबो आङो नोंनि बिहामजोखौ मोननोसो खालायदों हाबिला आंनि जिउ आंनि सनानि माला दादै नों दहायनिफ्रायनो खामानि मावगासिनो साहा कापसे लाबोन दे आं नोंनो औ बेबायदिबाथ' मोजाङानो मोनगोन आं दे लाबो होमब्लालाय बेनिफ्राय सिंग्रा थरसे लाबो हा र' होमब्लालाय लाबोनि दादै आरो दादै आङो फंसे खोथा बुंगौमोन गाज्रि मोनगोन नामा दादै फंसे खोथा मा फंसे खोथा फंनै बुंबाबो गाज्रि मोना दे आं बुं मा बुंनो दादै माने आङो नों मावनाय खामानिफोरखौ आंबो बिराद इन्टारेस्ट मोनखायो बेफोरखौ आंबो एसे एला मावनो रोंखागौ दादै गाज्रि मोनाबा आंबो एसे मदद खालायना होनोसै नोंनि ना मा बुङो दादै आरे मा जाखो बे बुरायालाय
जेबो बुंला माथो गाज्रिसो मोनबाय नामा? मावनो हागोन नोङो दानि जुगनि सेंग्रा। औ दादै हागोन आं, मानो हाया? दानि जुगनि सेंग्राबाबो आं हायो। आं हायै जेबो खामानियानो गैया दादै। माने बिदि आरोना, आं इन्ट्रेस्टेड बेयाव दादै। नों जुदि मावनो होयो आरो आंनो दरमा सरमा सेलारि बेबायदि जेबो नाङा। आं खालि खामानिखौल' माने रोंनो लुबैयो आरोना दादै। जास्ट फर एक्सपिरियेन्स। दे जागोन दे, मावनो हागोन दे, फैब्लानो जाबाय। नोंनि गोसो माब्ला फैयो? थेंक इउ, माने बिराद गोजोननाय मोनबाय आं दादै। आंनि साननायफोराबो जाफुंसिगोन माने बेफोर आरोना, आं रोंबावगोन, सोलोंना लानो हाद्रायगोन। बेखौनो बुंनो नाजादोंमोन आं। दानियाबा आंखौ बिसोरो रावबो होखारनाय नंखाला। आंथ' बुंखाबाय सेलेरिबो दरमाहाबो नाङा खामानि मावनायनि, फ्रियावनो मावनानै होगोन। आं आरो ओजों आंनि बिख्लो सनानि मालाखौ नुनो मोनबाय थागोन खाथियावनो। जनायनिफ्राय, गसंनायनिफ्राय, जानायनिफ्राय, दुगैनायखौ दिनैसिम नुवाखै नुनाया, नाथाय बेखौबो नुगोन लासैनो। दाखोर मा एसे दाखोर दालाफोरखौ साननो हाथारगौ आं। खर'आवनो साननायफोरानो दाखोरल'। So excited. दाखोर। बेसेरा सोर गथ'मोनथाय आंनो फैसा होलांबाय अननानै। माब्ला बिस्कुट मा फैसा होनायथाय आं बे गथ'नो बावलायसो लांबाय। आं आगोलो मोजाङै थानाय समाव उन्दै गथ'फोरनो फैसा बिस्कुट बेफोरखौ होयोमोन ना राननानै। बेफोर होनायनिनो सोरबा सासे गथ' जागोन आरो बियो। अन्थावदावनो बे उन्दै गथ'आनो साननो रोंबावदों फैसा होनांगौ होननानै। नाथाय बे टाउनाव, बेसे गिदिर टाउन, बेसे होंगो दोंगो थांलाय फैलाय मानसि, आंखौथ' नुदोंआनो खाना होननानै। नाथाय मदद खालामनायनि थाखाय रावबो सासे मानसि फैयाखै। बे खानाया बेसेरा लामा बारनो हायाखै खोमा। आंनो मदद खालायनो र'। ओइ आबौ। आबौ, बे लामाया गारि गोजा आबौ। फाग्ला बायदि गारि साखायो मानसिफोरा। लामा गेजेराव मा खालायदों नों आबौ? लामा बारनो हायाखै खोमा नों ना? आं बारहोगोन आबौ। फै, आंनि आखाइखौ हम, आं लामा बारहोगोन नोंखौ। फै आबौ, फै। आं बारहोगोन दे आबौ। आं हागौ दे, आं मेगन नुयो आंना। आं ससमा दङ ना आंना। आबौ, आं बारहोगोन। औ आबौ। बेकिंसो आबौ, नै बेकिंसो आबौ। बेकिं नङा, नै ओरै फै, ओरै। पद्मा, नैबे दिशा दिनैनिफ्राय जोंहानाव, माने साननैसो जोंहानाव थागोन आरो बियो। दे। ओमफ्राय दिशा, नैबे पद्मा जोंहानावनो थायो बेबो, माने जोंहानावनो खामानि मावो आरो बियो। साननैसो थासान्दि बेजों लोगो जाना थाबानो जाबाय। मायबा जानो लुबैयो, मायबा नांगौ, गासैखौबो बिनो खिन्थाबानो जाबाय नोङो। दे। बेनिफ्राय नोंसोर सानैखौ एसे सेम नुलायो। बिब' बिनानावसो जानो संबायगोन। नंगौ नामा? नङा दे, बेबायदि जाब्लाथ' मोजांसो मोनगौमोन आङो। मालाय आब' दिसाया समायनाथार, गावदांदां थुमफ्रुफ्रुनो। आइयाबो पार्टियाव थांदों। आइया गैयाब्ला दरसिबो मोनो। नों बे दिसाजों थाफाबानो जाबाय। दिसाखौ नोंजों रुमाव लाफाबानो जाबाय। नों जेबो डिस्टार्बथ' मोना पद्मा? दे होमब्लालाय एसे फ्रेस जाहैदो। दिसा, बे पद्मानिनो ड्रेसफोरा जागोन दे नोंनाव। जागोन ना पद्मा? ड्रेस दंना नोंना दिसाया गानजाथाव दिसानाव जानाय? दे होमब्लालाय। आरो आंथ' ओंखाम जाथ'ला दा, आंनो मेगि संबानो जाबाय दे। उखै गानाय नङा खोमा, दिसाया ओंखाम जागौमोन। नङा दे, आंबो उनाव
जासिगोन दा मेगियानो जागोन दे दे होमब्लालाय आरो माबाफोर जानो लुगैब्ला फनमाखौ बुंबानो जाबाय बा नोंबो बानायनानै जानो हागौ जोंहा बुंग्रा जेबो प्रब्लेम गैया रावबो गैखाया बुंग्रा मानसि गोसोबायदि थाबानो जाबाय बिन्दास औ आइदै आइदै रुमसिमबो थानो हाला आङो उदै साजोबदों सोरबा दंना गैया आइदै खोनायाखै नामा आइदै सिथाबो जानो हाला आइदै मा जाखो मा जाखो उदैया आंना Hah? मा जाखौ? मा जाखौ? मिथिया मा जाखो एसेबा उदै जादों आङो उदै सादों देलै मायबाफोर जाफ्लांनाय नामा नोङो थौनाय रुम सिङाव थौ जानायाथ' आङो माबासो जादोंमोन बानलु खेबजां आसार जादोंमोन बानलु खेबजांनि नै मानोथो जानांगौ बेफोरबायदि आसार उसारफोरखौलाय आरो बे बानलु खेबजांखौनो जायो नामा बेफोरखौ बेबायदि समाव जानो नाङाना आसार उसार मोजां नङा बेफोरो गेस जायो दा उदै साबायना जाफ्लांबाय मा खालायनो आंलाय माथो बानलु खेबजां जाखायो जेबोआनो जाया माब्लाबा जायाबाबो माब्लाबा जायोना बेफोरखौ जानाङाथ' आरो बेफोरबायदि समाव जानला मोनला जिनिसफोरखौ जानो नाङा नङा दे बेफोरखौ जानायखौ जायाखै थौलाय हामगोन डक्टरखौ फन खालायनो आं डक्टरखौ फन खालायनि नों हस्पिटालावनो थांनो मोनथिया आङो जागालायनो